मूवी 7 जुलाई को रिलीज होने वाला है 9:47 AM बी वॉइस यूट्यूब चैनल में। हेलो फ्रेंड्स बी बोडो ब्लॉग यूट्यूब चैनल दं बयखौ बराय हरगोबा आरो दिनैहाय लानानै फैदों आं नोंथांमोननि सिगाङाव गुड निउज जाय नायनो जोबोद एक्साइटेड जानानै दं बी बॉइसनि र फिल्म फाइनाली नोंथांमोना साननैसो उनावनो नुनो मोनसिगोन बी बॉइसनि र एक्शन मुभि जाय मुभिया जाहैबाय बी बॉइस आरो रुबिन सिंहनि नाजानायाव दिहुनजानाय र एक्शन शर्ट मुभि। So लोगोफोर ट्रेलाराव नुनाय बायदिबा बी बॉइसनि बे र एक्शन मुभिजों साउथनि माबेबा फिल्माबो हानाय नङा बायदि मोनदों आं लोगोफोर। अब्ला बयबो नायनो एक्साइटेड दा नायनो एक्साइटेड बा कमेन्ट्स खालामदो लोगोफोर, कमेन्ट्स खालामदो आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्ट्स खालामहर आरो बी बॉइस यूट्यूब चेनेलखौ सोरबाफोर नायाखैबा नायहैदो। अब्ला भिडिअआ बेनोमोन लोगोफोर, बेनोमोन नोंथांमोना 7 जुलाइखौ माब्ला फैयो होननानै जमनानै थासिगोन। आंबोथ' 7 जुलाइ थाबैनो फै साननानै दं लोगोफोर। खोनानाय लोगो लोगोनो बी बॉइसनि र एक्शन मुभिखौ नायनो थाखाय एक्साइटेड। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन, बेखौनो नोंथांमोननो खिथानो होननानै आं भिडिअ बानायनाय जाबाय। अब्ला भिडिअखौ आंनो बावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो बी बॉइसनि बे र एक्शन मुभिखौ सम गैयाब्लाबो नोंथांमोना दान्दिसे सम दिहुननानैबाबो नायथारगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय। अब्ला बाय बाय, जै बर' हारिनि जै।